हेलौ लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों आंनि RBTC चेनेलावहाय फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै तो लोगोफोर गिबियाव आं बेखौनो खावलायबावो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालाम हेल्प खालाम जाहाथे गुबुनफोर बायदि आंबो गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोबाय थानो हायो बेखिनि। तो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे खोथाखौ सावरायनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंहा UPPL हान्जानि आथिखालनि रुलिं गभर्नमेन्टनि MCLA मानव गेदेर जोंहा सन्जय सरगियारि बिथाङा कास्टम बसुमतारी सारखौहाय दिनै UPPL हान्जायाव हाबनो थाखाय खावलायदों बा बिथांखौ UPPL हान्जायाव फैनानै गावसोरजों समानै खामानि मावफाफैनो बा मावनायनि खाबुखौ लाफैनो थाखाय बिथांखौ खावलायदों। तो जायखिनि जेखुनुआनो जाया लोगोफोर नोंथांमोना ससे बिथाङा मा बुंदों बिनि भिडिअ क्लिपखौहाय नायनानै लाग्रोदो। कास्टम बसुमतारी बिथांखौ आङो खावलायगोन जे नोंथाङा जिहेतु आबसुआवनो मावनानै दंखायोमोन मोनसे समाव आरो नोंथांखौ जोङो खावलायगोन जे UPPL दोलोआव नोंथाङा हाबफै आरो बेबायदि जोंनि प्लान एन्ड स्ट्रेटेजि आरो जि मेकानिजम जि मिजन एन्ड भिजन जोंनि प्रमद बर' बिथांनि जाहाथे बिथाङाबो सामिल जाफानानै अंशिदार जानो हायो बे ओनसोलाव जौगानाय आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय। बसुमतारी बिथांखौ आङो मोजां सिनायो जेब्ला जोङो इलेक्सन गेलेनो ओंखारदोंमोन आरो बैखिनि समावनो BTR एग्रिमेन्टनि उनाव हरिसिङा समस्तियाव लिसिं फाख्रिबारि गामि आरो हरिसिङानि स्टेशन ब्लकआव जोङो एखेलगे आंनिनो इलेक्सन केम्पिंआव बिथाङाबो ओंखारफादोंमोन आरो बिथाङा बैखिनि समाव आबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि एजुकेशन सेक्रेटारिमोन आरो BTR सुक्ति जाखांनायनि उनाव जे केम्पिं इलेक्सन आरो बहायनो बिथाङाबो मुखुब लादोंमोन बाहागो लादोंमोन। दा दिनै खोनानो मोन्दों बिथाङा ससियेल मिडियानि दारै इलेक्ट्रनिक मिडियानि दारै आरो गावसोरनि जे सुबुंगौमा बे हाबाफारिफोराव बुंनाय जों खोनानो मोन्दों जे BTR एकर्डनि जि गोहो आरो बोलो बियो खोमाना लाबाय आरो BTCनि गोहो बोलोनिख्रुइ गाहायाव फैबाय बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जोङो खोनानो मोन्दों। आरो जुदि BTR एकर्डआ जुदि गाज्रियानोमोनब्ला धीरेन बर' बिथाङा मानो सुक्ति खालामखो BTR एकर्डआ जुदि गाज्रिमोनब्ला अब्ला हाग्रामा महिलारिया बहाय उइटनेस सिगनेटरि मानो जाखो। BTR एकर्डनि 4.5 दफायाव बहाय खोब माने स्पष्ट लिरनाय दं that the deputy commissioners and the superintendent of police shall be or normally transferred with consultations with the chief executive member of the BTC। दा बेबायदिब्ला सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस आरो डिपुटि कमिशनार्स बिथांमोनाबो जोंनि सिङावनो फैबाय आरो BTR एकर्डआ जुदि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जुदि बे गाहायावनो जुदि फैबायब्ला दिनै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला बोरै जाखो। दिनै बिथाङाथ' गलाघाटनि सासे सुबुं आरो बे हिसाबै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला गलाघाटसिम सहैदों आरो जुदि BTR एकर्डनि जिथुनाखि गोहो बे जुदि खमायदोंब्ला एक्सटेनसन अफ एरियासा बोरै जाखो। गहपुरसिम अलरेडि गभर्नर नटिफाइड 11 माने 11 of माने 2023 बहाय गभर्नर नटिफिकेशन माने फैबाय। दा बिनो द अबजेक्टिव्स अफ द BTR एकर्ड एज पार द क्लोज टू augmentation of area and powers of the BTAD and to streamline its functioning नैबे भाषायानो बहाय खूब माने स्पष्ट माने लिरनाय दंखायो। दा बेखिनि बेलायाव जिहेतु NDFB बे सुक्तिखौ खालामदों आरो दुलाराय फरायसा आफादा बे सुक्तिखौ खालामदों इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशना बे सुक्तिखौ खालामदों दं आरो बेनिखायनो कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंगोन जे जोंनि BTR एकर्डआ मोजां जादों गाज्रि जादों बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो। तो लोगोफोर नोंथांमोनहा नुनायजों लोगोसे खोनाबायबो नङा होमबा बिथां सन्जय सरगियारि बिथाङा मा बुंदों। तो बेनो जाहैबाय बिनि सायावनो आङो फंनैसो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों जे कास्टम बसुमतारी बिथांखौहाय दिनैनि समावसो बिथांमोनहा मानो खावलायनो गोनां जाखो। बै समाव जेब्ला एबसुनिफ्राय रिजाइन होनानै AGP दलाव हाबदोंमोन बे समाव बिथांमोनहा UPPL आव हाबनांगौ बा UPPL आवनो जयै खामानि मावनांगौ होननानै मानो खावलायाखैमोन।
आरो बिथांखौ मावनायनि खाबुखौ मानो होआखैमोन? दा बे सोंथि दिनैनि समावहाय BPF दोलोआव बा बेरेखा दोलोआव हाबनानै माखासे गावसिनि उल्थायै बाथ्रा बुंनायनि थाखायसो दिनै सन्जय सरगयारिमोन बायदिया कास्टम बसुमतारी बिथांखौ खावलायनो गोनां जादों, नङा होमबा? आं बेबादि सानगोन आरोखि। बिनिफ्राय बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों जे BTR एकर्डनि सायाव बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ कास्टम बसुमतारी बिथाङा, बे बाथ्राखौबो बिथाङा बुंबावदों। दा थारैनो कास्टम बसुमतारी बिथाङा जेब्ला एबसुआव थादोंमोन अब्लानो गासैबो बाथ्राफोरखौ हयथ' मोनदांदोंमोन जानो हागौ जे UPPL हान्जानि थांखिया मा, बा UPPLआ दिनै मा मावनो थांगासिनो दं, बा BTR एकर्डनि गेजेरजों मा मुलाम्फा दं आरो मा मुलाम्फा गैया। दा बिनि थाखायनो हयथ' बिथाङा दिनै एबसुआव थानानैब्लाबो दिनै एबसुजों सोरजिनानै होजानाय UPPL हान्जायावहाय बिथाङा थानानै खामानि मावालासिनो दिनै बेरेखा दोलोजों थानानै बा BPF हान्जाजों थानानै दिनै राजनितिकआव खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। थारैनो बेहाय साननो गोनां बाथ्राया बेनो जे दिनै सानफा एफा बिथांनि मेल मिटिङाव बाथ्रा बुंनाय बा सानफा एफा बिथांनि ससियेल मिडियाफोरावहाय बा प्रेस मिटफोरावहाय बाथ्रा बुंनायफोरा थारैनो सैथो बाथ्राफोरखौनो बुंदों नामा, बा सैथो बाथ्रायानो बिथांनि खुगानिफ्राय ओंखारगासिनो दं नामा? बिथांमोना बिनि थाखायनो दिनै कास्टम बसुमतारी बिथांखौहाय गिनो गोनां जादों, बा कास्टम बसुमतारी बिथांखौहाय बिथांमोना खावलायनो गोनां जादों। दा बे आरोखि। आरो बिथाङा बुंबावदों BTR एकर्ड आरो BTC एकर्डखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों। दा बाहाय आंहा बुंनांगौ गैया, जोंहा रायजो राजाया बिथांमोनानो बेखौ बिजिरगोन। ओमफ्राय बिथाङा बुंदों जाहैबाय NDFBनि धीरेन बिथाङा मानो सहि खालामखो जुदि BTR एकर्डआ मोजां नङामोनब्ला, आरो हाग्रामा महिलारी बिथाङा मानो उइटनेस हिसाबैहाय बाहाय सहि होखो, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दिनैहाय जाय समावहाय हाग्रामा महिलारी बिथाङा सरकारावबो दङमोन, सरकाराव थानाय हिसाबै बिथाङा सरकारनि जानानै उइटनेसखौ गाज्रिबाबो मोजांबाबो सिगनेसारखौ बा उइटनेसखौ जाखानांगोन बा होखानांगोन। मानो होनबा नोंथांनि सरकार थानाय समावनो बे एकर्डआ जादों, बेहाबो मोनसे बियो रेकर्डआ थानांगोन। थ' धीरेन जोंहा NDFBनि धीरेन सारा मानो बे एकर्डआव सहि होखो बा एकर्डखौ खालामफाखो, बे बाथ्राखौबो बिथाङा सोंदों। जे धीरेना सिगाङावनो अलरेडि ससियेल मिडियायाव प्रेस मिटआव माखासे बाथ्राफोरखौ बुंखांबाय जे बिथांमोननो साननो सम बा खाबुखौनो होनाय जायाखै। जेब्ला एकर्डनि थाखाय दिल्लीयाव थांदोंमोन बे समावबो बिथांमोनखौ आलदायै दोननानै माखासे मानसिफोरखौ रायज्लायनो खाबुबो होनाय जायाखै होननानै बै समावनो बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंखांबाय। नाथाय बायद'था माखासे जर जबस्ति बायदि माखासे खामानि मावनायाव दिनै बिथाङा बे सहिखौ होनांनो गोनां जादों। मानोना बिथांनि हान्जायाल' बा बिथाङाल' जुदि NDFBनि जानानै सहि होआब्ला दायनिगिरिया बिथाङानो जागोन। दा बेखौ उल्थां फाल्थां साननानै बिथाङा बायद'था बे सहिखौ होनांदों होननानै बा एकर्डखौ खालामनांदों होननानै बिथाङा सिगाङावनो फोरमायखाबाय। थ' जेखुनु हक आं सानो दिनैनि समावहाय माखासे थार बाथ्राफोरखौ कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनायनि थाखाय, बा थार बाथ्राफोरखौ दिनै फंसे गाबोन फंसे खुगायाव लाबोनायनि थाखाय दिनै कास्टम बसुमतारी बिथांखौ UPPL हान्जायावहाय हाबनानै खामानि मावनो दिनैहाय खाबु होनो नागिरदों बा बिथांखौ खावलायदों। थ' लोगोफोर, भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय। जायखुनु जाया रायजो राजा नोंथांमोनानो बिनि सायाव बिजिरदो, नायदो। आंहा बाहाय गोबांथार बुंनांगौ होननानै आं साना। स' भिडिअ'आ गोलाव जाबाय लोगोफोर। आरो लोगोसे नोंथांमोनहा जुदि आंनि बुंनाय माखासे रावफोरा गोरोन्थि जादोंब्ला बर'निनो फिसा होननानै नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन, बिनि थाखाय आं निमाहा बिबाय। थ' भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'बाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर'।